खुलुमबाय आं आमिना सरगियारी आसाम सरकारनि सप्तासेयारि केबिनेट जथुम्माया मैया जनता भवनाव जानानै थांबाय। बे केबिनेट जथुम्मानि गेजेरजों दैमानि दै बोहैनायनि सायाव बिथांखि नाजावनाय, आसामाव गुनगोनां मुलुगसोलोंसालि गायसंनो बाजेट थि खालामनाय, आबाद एबा हाग्रा ओनसोल रानलांनाय, रायजो सरकारनि बिफानफोराव नियम बायदियै मावथि थिसननाय, साहा बागानफोराव बेसेन नाङै मुलि जगायनाय बायदि माखासे थांखिफोर आजावनाय जायो। बे थांखिफोरा फारियै सेथियाव मुलुग बेंकनिफ्राय $125 मिलियन रांनि हेफाजाब लाना आसामाव थानाय दै बोहैनायखौ थि खालामनो थांखि लादों। नैथियाव 597.6 कौटि दाहारजों गिबियै बुरिदिहिं आरो बेखि दैमा बोहैनायखौ एबा हाब्रां गिसिखानायखौ होबथानो थांखि आजावनाय। थामथियाव दैजों लोमजानानै थानाय गं 100 गामिफोरनो 50 रैखाथि थावनि एबा गोजौ जायगा बानायनाय। ब्रैथियाव 1133.7 कौटि रांजों बेखि आरो बुरिदिहिंनि थाखाय थि बिथांखि नाजावनाय। बाथियाव हादरारि आरो हादर गेजेरारि मानथाखोनि गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय 1000 कौटि रांजों आसामाव मुलुगसोलोंसालि गायसननो थांखि लादों। दथियाव गोदान जिल्ला दानायाव थुलुंगाखां खुंथायारि गुन थानाय मावथि थिसननाय आरो दै सम्पद बिफानखौ फिन दाफिननाय। स्निथियाव ग्रुप ए आरो ग्रुप बि नि गुबुन गुबुन बिबानाव थिसनथाइ होनो एपिएससि आनजादनि नेम 2022 खौ थि खालामनाय। दाइनथियाव थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि थिसनथाइनि थाखाय रोखोमसे गुन थानाय एबा गोनांथि जानाय सोद्रोमाफोरखौ मोनसे आनजादनि गेजेरजों थिसननाय बायदि बायदि।